जों दा खेला नायनो थांगासिनो दुरान्ड काप लोगोफोर फाइनालि मोनफैबाय लोगोफोर मानसिफ्रा लाइन जाखावजोब्बायलै गारि गोबावसो फैनांगौमोन ना मालाय हाबनो मोनथारसै मोनफैबाय नै गाखोसैबो फैसैबाय लाइटनिफ्राय बारजोब्बाय लोगोफोर Come on with us as he drops 5, 4, 3, 2, 1. Observe this. बयनिसिमबो आं साबायखर बावदों जोबोद गुदुङावबो नोंथांमोना फैनानै बाहागो लाफैदों आं गुबैयै इन्डियान आर्मिखौ साबायखर बावदों जय हिन्द बे दाखालि लांफानाया मा नाममोनलाय इसर' माबाजों द्रनजोंसो बोखोदों फाग्ला And the second aircraft by Major Rahul Chaudhary and Major Rakesh Bhatt from 206 Army. नङा माबाया एसे साइडआव जाबैखादों बै खनायावसो जादों लाइननि लेभाराया उल्था जाफिया उल्था फाइभ टाइम जाबाय Goal.
শেষ बदलायना गरनै जाबाय